ख्रिस्ट'नि बिसाफोर दिनै मोनसे बेबायदि रादाब लानानै फैदों जेराव धोरोमनि दावहानि संकेत होननानै बुंनो हायो। मोननैबो हानजाया रेलि खालामदों, मोननैबो हानजाया दाबि खालामदों जे जोंनिया गोरोन्थि नङा, बिसोरखौ हमनांगौ होननानै। ख्रिस्टियान जिथु हानजा दङ, ख्रिस्टियान हानजायाबो गिदिर रेलि खालामदों आरो हिन्दु समाजनि मानसिफोराबो गिदिर रेलि खालामदों जेन ख्रिस्टियानफोरनि बिखौ हमनांगौ होननानै। आरो ख्रिस्टियानफोरनि सुबुंफोरा हिन्दुफोरनि जाया दायनिगिरि बिसोरखौ हमनांगौ होननानै मोनसे रेलि खालामदों। बेयो मोनसे दावहानि संकेत नङाथ'। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोना बेबायदि रादाब लानानै फैदों। दा बे गासै रादाबफोरखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो जेन नोंथांमोना गासै बाथ्राखौ बुजिहोयो जेन बे जाथायफोरा मानो जादों, माबायदि जादों। दा बेयावखाय भिडिअखौ बेबायदिनो सानफ्रोमबो नायबाय थानो थाखाय, सानफ्रोमबो मोनबाय थानो थाखाय सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक खालामगोन आरो भिडिअखौ शेयार खालामगोन जेन बयबो साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा मोनथियो आरो आरजनि गेजेरजों हेफाजाब होज्लायनो हायो बेजों बे। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि भारतआव दायो बेबायदि अबस्था जानानै दङ, रायजोआव गावजों गाव धोरोमजों धोरोम गोबां रोखोमनि दान्थे बिदान्थे जागासिनो दङ। ख्रिस्टियान धोरोमखौ हिन्दु समाजनि हिन्दु फोथायारि सुबुंफोरा जेरै हायो नासयगासिनो दङ। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना दिनै बे रादाबखौ लानानै फैबाय। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो, बेनि उनाव आं बेफोर गासै बाथ्राफोरखौ बेखेवनानै जोबनायथिं हैसिगोन। 다들 빨리 아? 비행기 하이. आप सभी को बताना चाहूंगा मैं कि हमारे इस क्षेत्र में जितने भी शिक्षा है, चिकित्सा है, मैं जहां तक सोचता हूं कोई जसपुर जिले के ऐसा कोई परिवार ना हो जो कि हमारे शिक्षण संस्था का सेवा का लाभ ना लिया हो। नोंथांमोना जि रेलीखौ नुनो मोनदों, बे रेलीया जाहैबाय
14 एप्रिल 2025 that means मैया जानाय मोनसे जाथाय जाजपुर होननाय जिल्लानि सिङाव आरो बे जिल्लाया दङ उरिष्यायाव। येस अनजाग्रा प्रियफोर उरिष्यायाव जानाय मोनसे जाथाय जाजपुर जिल्लानि सिङाव। आरो बे जाथाया जादों जाहैबाय मोनसे केथलिक नार्सिं कलेज इनस्टिट्यूट जिथु दङ बे इनस्टिट्यूटनि बाथ्रा। आरो बे नार्सिं इनस्टिट्यूटनि जिथु मुं बे जाहैबाय हलि क्रस नार्सिं इनस्टिट्यूट होननाय मोनसे मुं आरो बे जाहैबाय जाजपुराव दङ। दा बाथ्राया जादों बे नार्सिं स्कुलाव गोबां फरायसुलिफोर दङ जायफोरा नार्स सोलोंनो फैदों, कर्सखौ लानो फैदों आरो थांनाय माखासे दिननि आवगायाव फाइनाल एग्जाम बिथांमोनहा दङमोन। आरो बे फाइनाल एग्जामाव सासे सिख्लाखौ जिरायनो होआखिसै, लिरनो होआखिसै आनजाद। आरो लिरनो होयैनि जाहोना जाहैबाय बै सिख्लाया जाबायदि स्कुलनि एबा कलेजनि जिथु रुल नियम नितिफोर दङ इनस्टिट्यूटनि, बे इनस्टिट्यूशननि जिथु रुलफोर दङ बे रुलफोरखौ बिथाङा फल' खालामाखै। जाबायदि डकुमेन्ट्सफोरखौ होनो नांगौ बेफोरखौ होआखै, फिसफोरखौ जाबायदि क्लियार खालामनांगौ बेफोर गासैखौबो क्लियार खालामनानै होआखै। दा बिनि थाखाय बै स्टुडेन्टनो लिरनो थाखाय आनजाद लिरनो थाखाय होनाय जायाखिसै। जेब्ला आनजादखौ लिरनो होनाय जायाखिसै अब्लानिया बै स्टुडेन्ट आरो स्टुडेन्टनि बिमा बिफाया प्रेस मिट खालामबाय, मेडियाखौ लिंहरबाय आरो मेडियाखौ लिंहरनानै बेबायदि मोनसे बदनाम होबाय। बे बदनामा जाहैबाय मा जे हलि क्रस जिथु नार्सिं इनस्टिट्यूशन दङ बेयावहाय आंखौ ख्रिस्टियान जानो थाखाय नान सिस्टार जानो थाखाय आंखौ प्रल'भन होदों, आंखौ हांख्रायदों, आंखौ जबरदस्ति खालामदों होननानै मोनसे केस खालामदों, मेडियायाव बुंबाय। आरो बिनि उनाव बिथांमोना लासैनो एफआइआरबो होमारबाय जे बे हलि क्रस नार्सिं इनस्टिट्यूशनाव मानसिफोरखौ धोरोम सोलायहोनाय जायो, आंखौबो धोरोम सोलायहोनो थाखाय ब्रा खालामदोंमोन होननानै एफआइआर होबाय। दा बेनिनो उल्थायै हलि क्रस जिथु नार्सिं दङ बे नार्सिं इनस्टिट्यूशननि जिथु प्रिन्सिपाल दङ, प्रिन्सिपालाबो प्रेस मिट खालामदों आरो प्रेस मिटआव बिथाङा बुंदों जे बिथाङा सासे गाज्रि स्टुडेन्ट, जाबायदि स्कुलनि जिथु इनस्टिट्यूशननि जिथु रुल्सफोर दङ बे रुल्सफोरखौ मानियाखै, नांगौ बायदि डकुमेन्ट्सखौ होआखै, नांगौ बायदि फिसफोरखौ गासैफोरखौबो जि होनो नांगौ बेफोर गासैखौबो मोनसेखौबो मानियाखै। बेनि थाखायसो जों बिथांखौ आनजादाव जिरायहोनाय जायाखै होननानै बिथाङा मोजाङै मोनथि होबाय। दा बे जाजपुराव बै समनिफ्रायनो दावहाया सोलिबोगासिनो दङ। माखासे हिन्दु संगठननि दैदेनगिरिफोरा VHP, बजरां दल, RSS बिथांमोनाबो थांनानै गोबां रेलि खालामहैखाबाय माखासे दिननि आवगायाव बै कलेजनि मोखाङाव जे प्रिन्सिपालखौ हमनांगौ होननानै गोबां रोखोमनि धरना रेलिफोरखौ होखाबाय। नाथाय मैयानि जिथु रेलि दङ, मैयानि रेलियाव आरो बिनि उल्थायै ख्रिस्टियानफोराबो अलरेडि एफआइआर होबाय। जाय सुबुंफोरा बेफोरबायदि गाज्रि खामानि मावदों बेनि सायाव ख्रिस्टियानफोराबो एफआइआर होदों। दा मैयानि समाव मोनसे बेबायदि रेलिखौ नुनो मोनबाय जेराव हिन्दु समाजनि सुबुंफोर बिथांमोनाबो खौसेथि जानानै रेलि खालामदों आरो बिसोरनिबो बुंनाया जे मा हिन्दुफोरनि जिथु स्ल'गान बे जाहैबाय धोरोम सोलायहोनायखौ बन्द' खालाम आरो पुलिसा बिसोरखौ हमनांगौ, जाया दायनिगिरि प्रिन्सिपालखौ हलि क्रस नार्सिं इनस्टिट्यूशननि प्रिन्सिपालखौ हमनो नांगौ होननानै जोंनि जि एफआइआर होदोंमोन बे एफआइआरखौ नोंथांमोना मानो दासिमबो फिननाय लायाखै एबा तदन्त खालामाखै होननानै बिसोरो हाल्ला खालामथिंगासिनो दङ, रेलि खालामगासिनो दङ। आरो बिनि उनाव उल्थायै जों नुनो मोनदों ख्रिस्टियानफोराबो जे जोंनि सायाव अत्याचार खालामनायखौ बन्द' खालाम। आरो ख्रिस्टियानफोराबो जिहेतु एफआइआर होबाय, एफआइआर होनायखौ मानो हमाखै बेनि सायाव रेलि खालामगासिनो दङ। दा मोननैबो हानजाया रेलि खालामदों। दा सैथोआ बबे जाखो दाथ' आंबो बुंनो हानाय नङा। थारैनो नार्सिं जिथु इनस्टिट्यूशन दङमोन बेनि प्रिन्सिपाला थारैनो बुंदोंमोन नामा, बा बेयाव थानाय सोरबा बेक्तिया बुंदोंमोन नामा जे नों धोरोम सोलायदो, नों सिस्टार जादो, नों नान जादो होननानै बै सिख्लाखौ, जाय सिख्लाया स्टुडेन्ट महरै बेयाव कर्स लादोंमोन बेखौ बुंबाय बायदोंमोन नामा? आरो मोनसेया जाहैबाय बुंथारिखैनो जिहेतु बुंखायाखै, जिहेतु बिथाङा इनस्टिट्यूशननि रुलफोरखौ मानिनो हायाखिसै बिनि थाखायसो आनजादखौ लिरनो होनाय जायाखै होननानै प्रिन्सिपाला मोनथिहोदों। बेनिनो फायदा लानानै माखासे हानजाफोरजों गोरोबनानै ख्रिस्टियाननि सायाव अयनाय खालामनो, बे इनस्टिट्यूशनखौ बन्द' खालामनो थाखाय
बे इनस्टिटिउसननि प्रिन्सिपालखौ हमहोनो थाखाय बेफोरबायदि खायदाफोरखौ खालामदों नामा बेखौबो जों साननो गोनां। दा जोंनियाव सानब्लाबो जों सिन्ता खालामब्लाबो जोंनियाव जेबो गैया। दा बेयावखाय जोंनि आखायाव दङ जाहैबाय आर'जनि बोलो। दा बेयावखायनो जोंबो लोगोसे आर'जजों सहाय होनि जि जाजपुर जिल्लायाव जि हलि क्रस जिथु नार्सिं इनस्टिटिउसनाव जिथु जानाय समस्या प्रिन्सिपालनि सायाव लागायनाय जिथु बदनाम बेफोर जेन नंखाय जायो। आरो जों मोनथिखागौ ख्रिस्टियाननि सायाव माबायदि बदनामा गोबांनिख्रुइ गोबां सफैगासिनो दङ। नंखायखौनो नंगौ बायदि खामानि मावगासिनो दङ गोबां जायगायावनो। दा बेवहाय हयथ' बेबो नंखाय जानो हागौ, जेराव गोबां संगठनफोरा खौसे जानानै बे कलेजखौ बे इनस्टिटिउसनखौ बन्द' खालामनायनि मोनसे राहा लामा लादों। मानोना ख्रिस्टियानफोरनि सायाव मेगन सानाया गोबां दंखायो। दिनै ख्रिस्टियानफोरनि स्कुल, ख्रिस्टियानफोरनि माबा मोनसे इनस्टिटिउसन गासैखौबो गोबां गाज्रि नोजोर होगासिनो दंखायो जे बे स्कुलखौ माबायदि बन्द' खालामनो हागोन, बे इनस्टिटिउसनखौ माबायदि बन्द' खालामनो हागोन, बे एकाडेमिखौ माबायदि बन्द' खालामनानै होनो हागौ, बेफोर गासैखौ नोजोर होगासिनो दङ। दा हयथ' नंखायबो जानो हागौ, नाथाय नंखायब्लाबो रेलि खालामनायखौ नागारखानाय नङा। जिहेतु बिथांमोननि नोजोराव जोंनि मावनायफोरा गोरोन्थि, जोंनि मावनायखौ बिथांमोना गोरोन्थि मोनो। दा बेवहाय रेलिफोरा सोलिबाय थागोन। दा अनजाग्रा प्रियफोर, आर'जल' खालामनो बावनो नाङा जेन जोङो बेजों बे लोगो लाज्लायनि आरो बै हलि क्रस नार्सिं इनस्टिटिउसननि थाखाय आर'ज खालामनि जेन आरो लोगोसे बेयाव जेन जेबो बेबायदि दाङाबाजि जाया। मानोना बे हान्जायाबो गरम जानानै दङ, बै हान्जायाबो गरम जानानै दङ। जिहेतु जोङो जि रेलिखौ नायदों, बे रेलिखौ नायोब्ला जों बेबायदि मोनसे परिस्थितिखौ नुहरनो हादों जे मोननैबो हान्जाया जेनाखै, जे मोननैबो हान्जाया दाबि खालामगासिनो दङ। दा फैबाय थानाय समाव सोर जोबजायो, सोर हमजायो ना मोजाङै समाधान जानानै थाङो जों नुगोन। नाथाय इसोरनि आखायाव जों आर'ज खालामनि जेन मोजाङै समाधान जानानै थाङो आरो दायनिगिरिया साजा मोनो। बै जिथु कर्ट दङ एबा जि प्रशासन दङ बिसोरबो जेन मोजाङै बिजिरनानै मोनसे फाइनाल डिसिसनाव सहैयो। डेभेलप प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।